दिनै बेयाव फैनानै बिराद मोजां मोनदों हाथरखि जा फरायसालि बेनि जा रिजाल्ट एक्सेलेन्ट रिजाल्ट माने बे 6th बैचमोन मेट्रिक होनाया बेयावहाय रिजाल्टआ ओरैबायदि मोजां देग्लायथ' 2nd डिभिजनावबो सासेबो गैया स' आं आसा खालामो जोंनि दाब दाब जायगायाव बेबादिनो जोंनि फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामलांगोन जोंहा गासैबो फिल्डआवनो माने गोबां मानसि नांगौ जानानै दं कुनु फिल्डआव जोंहा साफिसियेन्ट मानसि दासिम गैया बेयावहाय फरायसाफ्रा बेबादि मोजां रिजाल्ट खालाम जुदि ओंखारलांबाय थायो जों हयथ' गोदो जिखिनि जोंहा खहा जाबोदों गैया जों नुबोदों बेखिनिखौ नेक्स्ट 10-15 इयार्सनि भितराव जोङो गासैबो फिल्डआवनो एभेलेबल जोंनि बर' गथ'फोरखौ नुगोन होननानै आसा खालामनो हायो आरो बिनि थाखाय आं गथ'फोरजों लोगोसे बे फरायसालिनि हाथरखि फरायसालिनि गोरा इयुनजों लोगोसे गासैबो फोरोंगिरिफोरखौ आंनि गोरबोनिफ्राय साबायखर बावो जोंहा नाम्बार 1 फरायनाय समा बिराद खम जोंनि गथ'फ्रा सम होआ आं दिनै बेयाव थोंजोङै सोंदों सोर बेसेबां घन्टा फरायो 10, 8, 6 बेफोरथ' गैयानोसै बिनि गाहायाव फरायजोबो स' बेयावहाय दा जोङो गुबुननिफोरखौ नुयो एटलिस्ट 10 to 12 आवार्स फरायो जायफ्रा टप 10आव थाङो जोंनिया बेखिनिखौ खालामा ओमफ्राय जों खोब खम खस्थ' खालामो बेनो आं मेन जाहोन नुयो आरो गुबुन मोनसेया जाबाय जोंनि गार्जेनफोर बिमा बिफाफोर जायफ्रा फिसाफोरखौहाय मटिभेट खालामनायाव एसे खम जायो जे स्ट्रिक्टनेसखौ दिन्थिनो नांगौ आं सानो खारन जोंनि गोदोखौ नुबोबाय जों दाखौबो नुबाय थादों आरो इयुनखौ जों रावबो नुवाखै खिन्थु फैबाय थानाय समफ्रा जे टाफ जोंनि गथ'फोरनि थाखाय गोदोनि जोंनि दिननि बादि सोलिला बेखौ नुखानानै जोङो एटलिस्ट फरायनाय बेलायाव जोंनि गथ'फोरजों स्ट्रिक्ट जानायखौ आं लुबैयो जे बांद्राय बाहेरा रंजा बाजाफ्रावहाय गोसो होनायफोरखौ जोङो बन्द' खालामना होनांगौ साननैसो गाज्रि मोनगोन बिमा बिफाखौ साननैसो एसे खस्थ' मोनगोन गोसोआव थेवब्लाबो मोनसे समाव बुजिगोन जे मानो आंनि आइ आफाया आंजों स्ट्रिक्ट खालामनाय आंखौ कन्ट्रल खालामनाय आरो हयथ' दा जुदि बिमा बिफाया कन्ट्रल खालामा स्ट्रिक्ट खालामा मोनसे समाव आंनि गथ'आ आंखौ बुंनो हागौ जे आं जेब्ला आन्दायदोंमोन आं बुजियाखैमोन खम फरायदोंमोन मानो आंखौ बुङाखसै मानो आंखौ नोंसोर गाइड खालामासै स' बेयावहाय बोथ पेरेन्टस अर गार्जियान एन्ड स्टुडेन्टस बे मोननैनि गेजेराव मोजां मोनसे बेलेन्सआ थानांगोन फरायसाफ्रा गोबां सम होना फरायनांगोन आरो बिमा बिफाफ्रा मोजाङै नायनांगोन आरो बिमा बिफाफ्राबो बे सम होनाय बेलायाव नोजोर होनांगोन होमब्लाना आं सानो हायै जेबो गैया आं सानो बिनि टिचार्सफोरनि सायाव क्रेडिटआ थांगोन खारन सासे स्टुडेन्ट बे फैदों जे गुबुन स्कुलाव फरायनायाव बेयो जेसेखिनि गावखौ रोङो सानदोंमोन जिखिनि खोथाफोरखौ बुजियोमोन बेयाव फैनानै बे बांसिन बुजिदों डेफिनेटलि टिचार्सफोरनि फोरोंनाय स्किल एबा मटिभेट खालामनायनि जिथु सिस्टेम बेयो खामानि होदों होननानै आं सानो खारन मालाबा माबेबा स्कुलाव बोसोरसे मोजां रिजाल्ट जायो बोसोरसे मोजां जाया खिन्थु बेयावहाय माने इमप्रुभसो जाबोगासिनो देग्लाय 94% मोनदों हायेस्ट पार्सेन्टेज मोनदों बे बर' मिडियाम स्कुल हिसाबै जोबोद मोजां आरो आं आसा खालामो उनावहाय बे स्कुलनिफ्रायनो आसामनि बिथोराव 10 टपनि गेजेरावबो जोङो सोरखौबा नुगोन आरो फरायसाफ्रा जि एक्सप्रेस खालामदों दे आर हेपि विथ द टिचिं मेथड आरो टिचार्सफोरनि जिथु डेडिकेसन बे खामानि होदों होननानै आं सानो दिनै 2022 मायथाइनि बोसोराव जोंनि हाथरखि फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसा फरायसुलिया मेट्रिक आनजादाव उनथ्रिदोंमोन बे उनथ्रिनायखौ जोंनि फरायसालिनिफ्राय देरहासार सान हिसाबै दिनै फालिदों अदेबानि जोङो गिबिसिननि बोसोरसेनिफ्रायनो जेनेबा 2011 मायथाइनिफ्रायनो जोङो मेट्रिक आनजादनि रिजाल्टनि उनाव देरहासार सान फालियो देग्लायबो जोङो फालिदों जे जोंनि बारग' फरायसा फरायसुलि जायफोरा मेट्रिक पास जालांबाय बिसोरखौ बिदाय होनो बे जोंनि फोरबो बेखौनो जोङो देरहासार सान फालिनाय फोरबो होननानै बुंदों आरो दिनैनि फोरबोआव जोङो बर'नि गेदेमा आइजो डक्टर अनजालि दैमारि बिथांखौ जोङो लिंना लाबोदोंमोन आरो बिथाङा फैनानै जोंजों थाफानानै जोंनि गेजेराव जोंनि गार्जेन जोंनि जोथोनगिरि फरायसा फरायसुलि टिचार लोगोसे फरायसालि सामलाय आफाद लोगोसे फरायसालिनि बिगोमा बिथांमोनखौ थोजासे सुबुरुन होदों जोंखौ बाख्नायदों आरो बेयावनो जाहाथे जों गोजोनना थाया जों जाहाथे इयुनाव मोजांसिन फिथाइ खालामनो हायो बेखौ जोंखौ बिथाङा हांख्रायदों।
बर' बिजोंनिफ्राय? बेनि बागै आं नैबेखौनो बुंगोन जे जागायजेननायनिफ्रायनो जोङो टप 10आव लांनायनि जिथु सिमां बे सिमांखौ जोङो लाबोबाय थादोंमोन। बेनिफ्राय जोङो जोंनि टिचार लोगोसे जोङो सामलायगिरि नखर जोङो बेनि बागै गोबां खामानि मावदों। जों नखर नखर थांनानै फरायसा फरायसुलिखौ जोङो मदद खालामदों, बिमा बिफाखौ लोगो हमदों, मायाव जेंना दं बेखौबो जों सावरायदों। बेनिफ्राय जोङो टाइम टु टाइम टिचारफोरखौ जोङो बिसोरनो नांगौ जायोब्लानो जोङो हगार हरदों। अदेबानि मा जाहोनाव जोङो बेखौ टप 10आव जोङो सोनो हायाखै बेखौ बुंनो थाङोब्ला नैबेखौनो बुंनांगोन जे जोंनि फरायसा फरायसुलिया आंनि फरायसालिल' नङा जे जोंनि बर' मिडियामनि फरायसा फरायसुलिया एसे फरायनायनि टाइमखौ खम होयो आरो माने जोंनि नखरनि जितु माने सिटुवेसन थासारि बेबो बारा एसे माबाबो गैया। आं बेखायनो जोंनि नाजानायावबो हयथ' माबा मोनसे एसे गेनाफोर थालांनो हागौ। जों बेखौ फैगौ बोसोरफ्राव फोसाबनो सानदों। अदेबानि टप 10आव सोनायनि जिथु सिमां बे सिमाङा जोंहा अरायबो दङ आरो आं सानदों फैगौ बोसोरफ्राव जों हयथ' हानोबो हागौ। आं बे बेलायाव जोंहा गासै 17 फरायसा फरायसुलिया आनजाद होदोंमोन। बिनिनो 4 गथ'आ डिस्टिंसन मोननो हादों आरो 3 गथ'आ स्टार मोननो हादों आरो गुबुन माखासेफ्रा फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामजोबदों। थामहिनबा जोंनि देग्लायनि जिथु रिजाल्ट बे रिजाल्टआ 100% पास जादों। अदेबानि थांनाय जागायजेननायनिफ्रायनो थामहिनबा 2017निफ्रायनो जोंनि फरायसालिनिफ्राय सासेबो गथ'आ फेल जाफेराखै आरो देग्लायबो जोङो बे फिथाइखौनो मोननो हादों।